दुखुनांथाव खौरां से खावसे बोसोरनि उन्दै हिनजावसाया गोब्राब बेरामजों नाख्रेबजानानै दं। जाय बैसोआव गथ'फोरा गेलेनानै खारथिं बायनायजों सम बारहोयो बे बैसोआवनो गोबाव सम नाङै देहा फाहामसालिनि बिसिनायाव गोग्लैसोना थानांबोदों साबान्ना बसुमतारी मुंनि सासे उन्दै हिनजावसाया। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सिसुबारि पार्क 2 गामिनि थागिबि सनजित बसुमतारी आरो सुजाता बसुमतारीनि से खावसे बोसोर बैसोनि फिसाजो साबान्ना बसुमतारीया थांनाय 6 दानसो सिगांनिफ्रायनो टिउमार बेरामजों नाख्रेबजानानै दं। आथिखालाव साबान्ना बसुमतारीखौ गुवाहाटीनि बि बरुवा केन्सार देहा फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दं। उन्दै हिनजावसानि बिफाया फोरमायनाय बायदिब्ला गोबाव सम नाङै फाहामथाय होबोबाय थादोंमोनब्लाबो दासिमबो मोजाङाव फैयाखै। मोजां देहायाव लाबोनो थाखाय देहा फाहामगिरिया अपारेशन खालामनो बिथोन होदों। बेराफारसे अपारेशन खालामोब्ला गोबां रांनि गोनांथि दं। नाथाय रांखान्थि लोरबां नखरनि सनजित बसुमतारीया गावनि फिसाजोखौ फाहामथाय होनो थाखाय रांखान्थिनि जेंनाजों मोगा-मोगि जानांदों। बेनिखायनो गोसो अनफावरि सुबुंफोरनिफ्राय गावनि फिसाजोनि फाहामथायनि थाखाय रांखान्थि अनसुंथाइ हास्थायदों बिफा सनजित बसुमतारीया। उन्दै हिनजावसानि फारसे अनखांनानै सोरबाफोर रांखान्थि अनसुंथाइ हरनो गोसोब्ला नैबे बेंक एकाउन्टनि गेजेरजों दैथायहरनो हागोन। एकाउन्ट नम्बर 6983109619 IFSC IDIB 000J017। बेरामनि सोमोन्दै रोखायै खौरां लानो हास्थायदोंब्ला 6362190981 मबाइल नम्बरनि गेजेरजों नखरनि सोद्रोमाफोरजोंबो रायज्लायहरनो हागोन। नांबाय आदे आदे नांबाय नामा आदे नांदों आदि होनबाय